आं खुलुमबाय आं मुस्रि हिरिम्बा बर' मा थाखोआव फरायो? आं थाखो जियाव फरायो। थाखो जियाव। ओमफ्राय एबसुनि जिनिखि टेलेन्ट सार्च एग्जाम बेवहाय मा थाखो मोननानै उथ्रिसार जाखो? थामथि थाखो। थामथि थाखो। अल बिटिआरनि बिटिआर मिरु बिटिआरनि सिङावहाय नङा होमबा? बिटिआर। दा बेबायदि बे एग्जामखौ होनानै माबोरै मोनखो नोङो? गोजोननाय मोन्दों आरो मोनसे मोजां एक्सपिरियेन्स मोननो हादों बेनि थाखाय गाहाम नांदों। नोंनि जानो गोनां जिथु सेबा एग्जाम बे सेबा एग्जामावबो नै टेलेन्ट सार्चनि एग्जाम बायदि उथ्रिसार जानो हानायनि बेसेबां आसा बेनिख्रुइ बांसिनहै नांगौखिनि आसाया दङ जे आं सेबायावबो मोनसे मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। थिग बेबायदिनो जिथु एग्जाम लाबाय एबसुआ टेलेन्ट सार्चनि एग्जाम बेयावहाय जा माने एग्जाम लिरबाय बेबायदिनो थिग सेबाजों बे एग्जामा सोमोन्दो दंना गैया? आंनि मथै दङ मानो होनोब्ला बेयाव फैनाय कुइसनफोरा आं जिखिजाया सेबाया जाय कुइसन पेपार जोंनियाव दानहरोमोन बेबायदिनो गोरोबनाय नुनो मोन्दों बेनिखायनो बेनिफ्रायनो आथ'आ दङ। जिल्लानिफ्राय मा बुंगोन बे समाव? आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों मानोना टंला आन्सलिक आबसुआ जिहेतु लोगोसेनो जोंहा दुलाराय आबसुआ जा गथ'फोरनि टेलेन्टखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो बेनि थाखाय जा सेस्था खालामदों बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावग्रोबाय आरो गोदान मा थाखोमोन? थाम थाखो जि थाखोनि जि थाखोआव फरायो जा गथ'आ बे दा माने दिनै रिजाल्ट अखरनायाव जोंहा टंला दख'रा आबसुनिफ्राय जोंखौ मान बावनो फैदों बेयाव आं जोबोद गोजोनदों। लोगोसे आं गोजोननाया बिथांमोननि भागिदार मानोना जोंनि जितु UN एकाडेमि बिथांमोननि प्रिन्सिपाल आरो लोगोसे जा फोरोंगुरुफोर दङ बिथांमोना सोलोंनायखायसो आंनि गथ'आ जिहेतु उथ्रिसार जानो हादों बिथांमोननिसिमबो आंनि गोसोनिफ्राय साबायखर बावनाय लोगोसे खुलुमनाय थाबाय आरो गासै रायजो राजानिसिम आंनि मोनसे बुंनाय खावलायनाय माने जाहाथे इयुनफोराव गोजौ थाखोआव दैथायहरनायाव आबसुजों सावरायनानै गथ'फोरखौ जाहाथे मोजां एग्जामफोराव होनो हायो बेखौनो आसा खालामदों। एबसुनि मोनसे बे उफ्रा एग्जाम बे आरो बेबायदिनो बे एग्जामनि गेजेरजों नोंथांनि गथ' बा जायखिजाया गथ'फोरा फरायनायनि बेलायाव जि आनजाद सरकारनि आनजाद बेफोराव हेफाजाब मोनगोन ना मोना बे आनजादनिफ्राय? निस्सय मोनगोन। जादों मा बुंगोन बे समाव? गोजोननायखौ आङो गिबियावनो फोरमायग्रोबाय। टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय नैबे नासोनसालि गामि बिनिनो सासे फरायसुला हिरेम्ब बर' बिथाङा जोंनि टंला UN एकाडेमियाव फरायो। दुलाराय बर' फरायसा आफाद मिरुजों खुंजानाय 8थि रोंगौथि सायख' आनजाद बिनि एग्जामा थांनाय 17 डिसेम्बराव जादोंमोन आरो बिनिनो फिथाइखौ दिनै 2 जानुवारि दिनै फोसावदों आरो बे मोजां रिजाल्ट फोसावनायाव जोंनि टंला हालामनि बा जोंनि टंला ओनसोलखौ मोनसे गोजोननायखौ फोरमायदों बा गोजोननाय मोनसे लाबोदों। बिनिनो नैबे जोंहा फंबाय हिरेम्ब बर' बिथाङा 8थि टेलेन्ट सार्च जे रोंगौथि एग्जाम बिथाङा लिरदोंमोन बिनिनो अल आसाम टेलेन्ट सार्चनि जि एग्जामाव बिथाङा क्लास 10आव फरायोमोन आरो बिथाङा 3थि मासिखौ आवग्रिनो हादों। आउट अफ 200नि मादाव बिथाङा 163 बिथाङा लाखिनो हादों। 81.5% बिथाङा मोननो हादों आरो बिथांखौ दिनै जोङो न'आव फैनानै बरायनो मोननानै जों गोजोननायखौ मोन्दों आरो बिथांखौ जिल्ला एबसुआबो खबर लानो फैनो गोनांमोन आरो बिथाङा आंखौ फोरमायहरबाय जे दख'रा एबसुआ बरायग्रोजों खबर लाग्रोदों जोङो गाबोननो थांगोन होननानै बिथाङा फोरमायदों आरो टंला हिसाबै गोलाव बोसोर थांनाय समाव जोङो टेलेन्ट सार्चआव अल आसामाव जोङो 7थि मासिखौ जोङो मोननो हादोंमोन। नैबे गामिनिनो बिथांनि न'खरनिनो जायो रसिता बर' बिथाङाबो मिरु एबसुजों खुंजानाय टेलेन्ट सार्चआव 7थि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन आरो फैयै गोलाव बोसोर जाबाय देग्लाय जोङो थाखो 10नि रोंगौथि सायख' आनजादाव 3थि मासिखौ जोङो आवग्रिनो हानानै जोङो टंला दख'रा एबसुनिफ्रायबो गोजोननायखौ आं फोरमायदों आरो जोङो टंला दख'रा एबसुनिफ्राय बेखौनो खावलायनो सानगोन जे फैबाय थानाय जायफोर
फंबाय बिनानाव जायफोर फरायबाय थादों बिथां हिरिम्ब बर'खौनो नुनानै इनकारेज जागोन आरो बिथांमोनाबो थुलुंगा मोनसे मोनगोन जे फैबाय थानाय समावबो जोंबो टेलेन्ट सार्चखौ मोजां भाबै उथ्रिनांगोन आरो जिखिनि माने एग्जामानो होन बेफोरावबो जाहाथे जों मोजां रिजाल्ट जों खालामनो हायो बिनिनो मोनसे बिथाङा सासे फोरमान हिसाबै जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसननो मोजां फिथाइ लाबोना होनायनि थाखाय आङो फंबाय हिरिम्ब बर' बिथांखौ आङो साबायखर बावदों दख'रा एबसुनिफ्राय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा मेट्रिक लिरगोन आरो बिथांनि मोजां रिजाल्टखौ जों हास्थायबाय आरो टंलानि मादावनो बा जिल्लानि मादावनो मोनसे काउन्टआव जोङो हिसाब लाबाय जे बिथाङा फैबाय थानाय मेट्रिकआव मोजां फिथाइखौ लाबोगोन बेखौनो आङो टंला दख'रा एबसुनिफ्राय आसा फारिबाय गोजोन्थों।